दिनै बावहाय आंखौ विद्या भेलि जुनियर स्कुलाव आर्ट कम्पिटिशन थाखाय चीफ गेस्ट हिसाबै लेंहरदों। बे इन्स्टिट्यूशनखौ आंनिनो गोदोनि फरायसा नब कुमार बसुमतारिया आरो लोगोसे बिनिनो लोगो सोमदोन बर' बिसोरो खुलिदों। दा बिनि थाखाय आं बिसोरखौ गिबियाव धन्यबाद जासियो आरो आं नोंसोर मिडियाखौबो आं धन्यबाद जासियो जाहाथे फिउचाराव बे इन्स्टिट्यूशना जोबोद गोजौसिम थाङो आरो बे इन्स्टिट्यूशनखौ आंनो मिथिनाय मथेब्ला इन्टारनेशनेल इन्स्टिट्यूशन हिसाबै इन्टारनेशनेल बर्डआव लांगोन बिसोरो बे इउनिभार्सिटिसिम लेभेलाव लांगोन। दा दिनैनि बे प्रग्रामाव आं फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होननानै बुङोब्ला बे फ्लेग ग्रुपनिफ्राय थाखो 4 सिम बे कम्पिटिशनखौ आर्ट कम्पिटिशन सालायनाय जादों। बेजों लोगोसे बेवहाय डेन्स जागोन आरो मिउजिकेल चेयार जागोन जाहाथे बे स्कुला गोजौनिफ्राय गोजौसिम थाङो आरो इयुनाव बयनिबो जोंनि खाथि खाला फरायसाफोरनि थाखाय सुबिदानि थाखाय जोंनिनो मेइन टाउननि खाथियावनो नांजाबनाय फरायसालि जागोन बियो आरो मोनसेल' फरायसालि जागोन बियो इन्टारनेशनेल लेभेलनि फरायसा जागोन। बिथाङा गोबां जायगायाव ट्रेनिं लानानै फैखाबाय, गुबुन गुबुन जायगायाव बिनि सोमोन्दै सोलोंना फैखाबाय। दा आं बिनि इनफ्रास्ट्राक्चार गासिखौबो नायनानै नुखाबाय जाहाथे बे फरायसालिया गोजौसिम लेभेलसिम दावगालाङो। आं बयखौबो आरो बे फरायसालियाव एडमिशन लाफैनो थाखाय खाथि खालानि बयखौबो सुलाद लाफैयो आरो बे फरायसालिखौ जौगानायाव मदद होयो। गोजोन्थों। आङो फरायसाखौ बे इन्स्टिट्यूशनाव फरायनानै जाहाथे मोजाङै सोलोङो आरो आङो 33 इयार्स सार्भिस मावनानै आङो मिथिबाय सोलोंथाइया मा, बबेनिफ्राय जागायजेननांगौ। दा आं गार्जेनफोरखौबो बुङो जाहाथे गार्जेनफ्रा उन्दैफोरखौ गुदिनिफ्रायनो मोजां सोलोंथाइ होनांगौ। मानो होननानै बुङोब्ला सोलोंथाइ गैयाबा बे मुलुगा खोमसि आरो गथ'फोरखौ जाहाथे उन्दै समाव मबाइल नायनायनिफ्राय गोजानाव दोननांगौ। मबाइल नायनानै सम खाथायनाय, मबाइल नायनानै ओंखाम ओंख्रि जाहोनाय, मबाइल नायनानै गथ'फोरखौ न' सिङाव दोननाय, गावनि सुबिदाखौ नायनानै गोजोनखौ नायनानै मबाइल नायहोनानै दोननाय, बेफोरखौ टटेलि बन्द' खालामनांगौ जाहाथे गथ'फ्रा देहा मोदोम गासिबो थिग थाब्लासो गथ'फ्रा मोजां जायो। जाहाथे फोरोंगिरिफोरजों मोजां सोमोन्दो लाखियो, गार्जेनफोरजों मोजां सोमोन्दो लाखियो, रायजोफोरजों मोजां लाखियो।